हौवाफोरा माने सनाजों थुखैजाजोबनाय नामा? माने दुम दाखार खालामग्रा हौवाफोरनिसिम आरोना। ओमफ्राय जेब्ला हिनजावा खारगोन, हिनजावनि गोरोन्थि, हौवानि जेबो गोरोन्थि गैया। हौवाफोरा माने सनाजों थुखैजाजोबनाय नामा? जेब्ला हिनजावफोरखौ बुगोन, रायगोन, दोखो दोखो बुगोन, अब्ला बिसोरो गोसोआव थाया नामा बे आंनि हिनजाव? बिसोर सिनाया नामा आंनि हिनजाव होननानै? जेब्ला खारगोन, बुनायावथ' बिसोर गोसोआव थाया बे आंनि हिनजाव, आंनि गथ'नि बिमा होननानै। बिसोरो बुनाय टाइमाव गोसोआव थाया। बबेथिं मोखाङा जिलांदों, बबेथिं मेगना गलांदों, बिसोरो जेबो मिथिया बुनाय टाइमाव ना। हिनजावफोरखौ, मालायनि फिसाफोरखौ बिराद बुनो मोजां मोनो। जेब्ला गावनि बिब' बिनानावखौ बेलेगा बुगोन, माबायदि मोनगोन? होमब्ला बै हिनजाव बुग्राफोरनि बे माबाखौ मेसेजखौ होनो नागिरदों आरोना आङो। ओमफ्राय जेब्ला खारगोन, हिनजावा माने न'आव थानो हाया, दुम दाखार खालामबाय थायो। जेब्ला सुखु गोजोन नागिरनानै दाबसे जायगायाव थांना थाहैगोन हिनजावा, अब्ला "बिमा, नों फैफिनदो, बिमा, नों जेरावखि थाया मानो नों फैफिननांगोन बिमा, फिसानि मोखांखौ नायनानै फैफिननांगोन नों बिमा।" अब्ला फैफिननांगौ नामा नोंसिनि थाखाय? जेब्ला नोंसोरो बुयो, बै टाइमावदि नोंसोरो बिमा होननानै सानाखैमोन, हिनजाव होननानै सानाखैमोन? गथ'नि मोखांखौ नायनानै नों फैफिननांगोन बिमा, गथ'नि बिमा होननानै नों सानदोंमोनबा मानो बुखो नों सासे हिनजाव मानसिखौ? बै हिनजाव बुग्रा, हिनजाव बुग्रानिसिम बुंदां, सोरबा आंनि बिदा जा, आंनि फेमिलि जा, आंनि बिगुमै जा। लोगोफोर, नोंथांमोनाथ' ससे इन्ट्र' भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। लोगोसे बिनि फंनैसो आं माने सावरायगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोनाथ' भिडिअनि बिखय सोरबाफोर माने निस्सय निजिनि देहायाव नांहैनोबो हागौ बा सोरनिबा सायाव माने एकदम डाइरेक्ट माने जं बायदि हाबहैनोबो हागौ आरो। दा बिनानावनि फंनैसो बाथ्रासो माने बुंनो नागिरदों आरोना। जेनेबा बिनानावा माने फंनैसो बाथ्रा, माने रं बाथ्रा बुंफ्लांदों आरोना। बिनि सायाव माने फंनैसो बाथ्रा बुंगोन। जेनेबा हमनानै ला, सोरनिबा न'खराव जेनेबा हौवा हिनजाव नांलायो, सोरनिबा न'खराव बानलु संख्रिनि थाखायबो जायो। निस्सय जेनेबा संसार जानायनि बेलायाव हौवाजों हिनजावजों एसे एला नांलाय खमलाय जानायावबो खारोब्ला बेयावबो माने हौवाफ्रा एसे रागा जोंनाय जायो आरो। लोगोसेयै गासै माने हौवाफोरखौनो माने हिनजाव बुग्रा, गासै हिनजाव बुग्राफोरखौनो होननानै माने बुंनाया बिनानावनि थाखाय एसे गोरोन्थि जादों आरो दै। आं बेखौनो बुंदों, जेनेबा बिनानावनि बुंनायाबो खिन्थु बिराद मोजाङानो जादोंमोन, खिन्थु जोंनि बर' रावजों रायलायनाय, जाहाथे जोंनि बर' रावजों रायलायनायाव र रा रि महरा महरियावनो माने फंनैसो सुद्दआवनो माने गोरा राव जायो आरो। बेनिखायनो बा गासै बर'फोरखौनो जेनेबा सोरनिबा न'खराव बुलाय खलाय जानाय, सोरनिबा हिनजावा खारनाय बा सोरनिबा न'खराव माने नांलाय खमलाय जानाय, सोरनिबा न'खराव माने हौवाफोरा जुमाय फाग्ला जानानै थोरसि लथा गास्राव गुस्राव जानाय, सोरनिबा न'आव माने हौवा, जेनेबा सोरनिबा न'आव माने हिनजावा हौवाया लोङाब्ला हिनजावा लोंनानै दाम दुफुल खालामफैनाय, सोरनिबा न'खराव माने हिनजावा जुमाय फाग्लि जानानै सोरनिबा न'खराव माने हौवाफोरखौ ओंखाम संजानो लुबैनाय, गथ' गथाय बुग्लुं खालामनाय, लेखा फरायनो माने सुख सान्थि मोनि, बेफोर न'खर माने संसार जानायाव सोरनिबा न'खराव, सोरनिबा न'खराव थानोबो हागौ आरो। बिनि गेजेराव माने बिनानाव बुंनायाव माने फंनैसो बाथ्रा, सोदोबफोरा माने सुरफ्रा एसे माने अभार माने बुंद्रायनाय जादों आरो। बेनि थाखाय जों गासैखौबो माबा खालामना लाबानो जाबाय। दा गासै नायगिरि अडियेन्सफोरखौ बुङो आरोना। लोगोसे माने बिनानाव थिगखौनो बुंदों आरोना, बेफोरबायदि जानो नाङा। जेनेबा हिनजावा गाज्रिब्ला हौवाया बिराद मोजां। जेनेबा हमना ला, गुबुन जायगायाव जेनेबा हौवाया खामानि मावनो थांनायाव बेलेग हौवाजों बा फन रायलायनानै, रं नाम्बार जानानै, फंनैसो बाथ्रा बुंनानै हौवाफोरनि माने बुंनायखौ माने खाबजायै जानानै बेफोरबायदि न'खर गावनायबो दङ। बेफोरबायदि माने खारलाय बारलाय खालामनायाव, माने लाबोनायाव बुलाय खलाय जानायाव बेफोरबायदिबा माने हौवाफोरा गाज्रि जानो थाङा दै। गासै माने हौवाफोरखौ बुंनो नाङा। गासै हौवाफोरखौ बुङोबा माने एसे माने आनलिगेल जागोन आरोना। बेनिखायनो एसे साय सिन्थि माने बाथ्राफोरखौ बुंनांगौ आरो। गासै हौवाफोराथ' हिनजावफोरखौ बुवा नालाय, गासैबो न'खराव माने सबबो गाज्रि थाया। बेनिखायनो माने बिनानाव बुंनाया एसे फंनैसो माने बाथ्राया माने सुरफ्रा एसे माने सोरनिबा सायाव माने खें हाबहैद्रायनाय जादों आरो। जेनेबा गासै हौवाफोरखौनो बुंनाय जादों आरोना। जेनेबा साफा सानैफोरखौ बुंनायब्ला जेबो नङामोन, गासैबो नांलाय खमलाय बुलाय खलाय जाखायो नालाय। आं बेनिखायनो बेखौ बुङो, माने बे बिनानाव माने फंनैसो बाथ्रा बुंनायाव माने गोरोन्थि जादों। आं डाइरेक्ट बुंगोन दे, गोरोन्थि जादों आरो। मोजां खामानि मावनो थांनायाव माने फंनैसो बाथ्रा बुंनायाव एसे गोरोन्थि जाना थाबाय आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जासिगोन। लोगोफोर, सोरबा आंनि चेनेलखौ गोदान नुसनबायदोंब्ला सोरहाबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामहोबानो जाबाय। लोगोसे बा साबस्क्राइब खालामखादोंबा जेबो नंला। लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ एसे फोजोबनाय जासिगोन। बर' हरि जिउल' जाथों।